Gokuli oरैबा हिनजाव लायाखै ओरैबा थांहरलाबायनानै दाव होलायलाबायबा ओमफ्राय गोसोआवथ' थांनो लुगैदोंमोन खोमा गोसोआवलाय थांनो लुगैयो रायजोफोरा खाथि खालानिफ्रा जेसेबां हायो इसेबां दा साननैसो फैथ'यैया मोजां आरो आंनिबा औ माने दावरावआ दाबो जोबाखैथ' औ दाख्लैबो जाफिनदों मैयाबो एसे जाफिनदों औ जोंनि जायगायावल' जाफिनदों आरो जेनेबा औ खिन्थु जोंनि जायगायाव दा साननैसो ओरै मधुपुरफोरावथ' फैथ'थारनाङा जोंबो थांथ'वाखै गिनानै बयबो थांथ'नाङा दा औ सोर गिलु बालु थाफ्लिफ्राव गावजालाबाय बे जाथायखौ लानानैथ' थांनायानो मोजां मानो होनबा दानो मोजां दानो गाज्रि नालाय जायगानि हिसाबै आरो जेनेबा जायगानि हिसाबै गोजाननिबाबो औ ओंखाय दानो सोलायो खुनु माबा गैयाना औ ओंखायनो दा आरोथ' कमप्रमाइसआथ' सिङावसो जागोन औ दा लकेलिटि हिसाबै एसे माबा जालायना दं आरो खुनु बिसास गैया बिसोरबो फैयाखै जोंनियाबो बे आसामनिया दाथां होननाय जादों आरो किसुमान मानसिया मिथिया हसिया खामानि मावो औ गावनो खैफोदाव गोलैयो हाजोआनो जा भयामानो जा औ गावसोरनि सेन्टिमेन्टखौ जेब्ला गावसोर ड्र खालामनो हाया अब्लासो बे माने बिशृंखला जाना थांलायनाय फैलायनाया एसे साननो गोनां बियो औ मानोना बिसोरबो खालामना लादों मोनसे दाय औ बेयावबो मोनसे खालामना हरदों दाय बे हिसाबै हरखाबै थांलायनाय फैलायनाया गोरलै जानाय नङा बेस्थ'नि गेजेरजोंबा एसे रायलायना फंबाय हाउ आर इउ फाइन होनना बुङो फाइन होनना बुङो इंराजियाव फाइन खबरा मोजां ना खबरथ' दंलै आदा एकदम हाइ फाइ बेसेबां पार्सेन्ट हिसाबै बुंनो थाङोबा 80सो जाहैगोन नामा 80सो जाहैगोन 20आ गाज्रियाव दं आरो आदसा 20आ बेखौबो दा रायलायगोन मधुफ्राव थांनो मोननाया बेसे गोबाव जाखो ओइ मधुपुराव थाङिया खमसे खम मास मोनथामसो जाबायलै मास मोनथाम जाबाय एनि प्रब्लेम प्रब्लेमाथ' बे दावरावानोसै औ गावला गावलिया गिगौमानि गगौलै ओरैबा हिनजाव लायाखै ओरैबा थांहरलाबायनानै दाव होलायलाबायबा ओमफ्राय गोसोआवथ' थांनो लुगैदोंमोन खोमा गोसोआवलाय थांनो लुगैयो औ माथो खालामनो आरो ना बिमाफ्रा बादा होयो नामा थांना होननानै दाथ' बादा होग्राथ' गैला नालाय बादा होग्राथ' गैया औ बिमाया होसोयो आरो सम सम औ बारा थांलाबायनानै याबा औ दा जेनेबा रायजोफोरखौ मा बुंनो सानो जेनेबा बिनि बेलायावहाय रायजोफोरा खाथि खालानिफ्रा जेसेबां हायो इसेबां दा साननैसो फैथ'यैया मोजां आरो आंनिबा औ माने दावरावआ दाबो जोबाखैथ' औ दाख्लैबो जाफिनदों मैयाबो एसे जाफिनदों औ जोंनि जायगायावल' जाफिनदों आरो जेनेबा औ खिन्थु जोंनि जायगायाव दा साननैसो ओरै मधुपुरफोरावथ' फैथ'थारनाङा आंनि आन्दाज बेबायदि आरो घटनाया नोंबो एकदम थांथाराखै लोंनायखौ बन्द' खालामदों आं थाङाखै लोंनायखौहाय ओरैबायदि आरो ओमफ्राय दाना जेनेबा रायजोफोरनो खावलायबाय फैना होननानै दा बे दहाय जे होनदोंमोन ना नों 20%आ गाज्रि होननानै बे जेनेबा 20%आ मानि थाखाय गाज्रि जाखो होनना दंलै दा बिथोरनि बाथ्रा औ एसे खोन्थाजागोन खोमा बेखौ खोन्थाथ'ला आं एसे बिथोरनि बाथ्रा नङा जेनेबा सोरबाफ्रा जुदि माबायोब्ला आरो जेनेबा एप्लाइफोर खालामलायनाय जागोन खोमादां नामा एप्लाइखौथ' नांथ'वालै एप्लाइ खालामनायखौ आं बन्द'सो खालामथ'दों अपसन होथ'वाखै मा जेनेबा रायजोफोरखौ मोनसे खावलायनाय जेनेबा फैथ'नाङा आरो नङा होमबा रायजोफोरखौ खावलायनाय आरो मोनसे जेनेबा फैथ'ना दा साननैसो औ गावनि मोजांनि थाखायसो आरो औ नामा औ नंगौ थिगानो गोजोननाय थाबाय ओरैजाय सासेजों रायलायफिनसै आं बिखुनजोनियाव थाङिया सोरबासो जाबाय सोंनाय मा जाखो बे बुंबाय मालाय बिमाया बादा होयोनो मधुपुराव थांना होननानैहाय नोंखौ सोर बादा होयो आंनाबो आइयानो बादा होयो दा जोंबो थांथ'वाखै गिनानै बयबो थांथ'नाङा दा औ सोर गिलु बालु थाफ्लिफ्राव गावजालाबाय थाफ्लियाव गावनानै गबाथ' मोजां रंजा ओरैबा थाफ्लियाव गावनायल' नुथारदों औ गिलु बालु आदाया मा बुंनो सानो जेनेबा रायजोफोरखौहाय नैबे जाथायखौनि सोमोन्दै जाथायखौ लानानै आरो आदाया मा बुंनो बे सानो जाथायखौ लानानैथ' थांनायानो मोजां मानो होनबा दानो मोजां दानो गाज्रि नालाय जायगानि हिसाबै आरो जेनेबा जायगानि हिसाबै गोजाननिबाबो औ ओंखाय दानो सोलायो खुनु माबा गैयाना औ ओंखायनो दा आरोथ' कमप्रमाइसआथ' सिङावसो जागोन औ दा लकेलिटि हिसाबै एसे माबा जालायना दं आरो खुनु बिसास गैया बिसोरबो फैयाखै जोंनियाबो बे आसामनिया दाथां होननाय जादों आरो दा जेनेबा नोङो मा बुंनो सानो जेनेबा बेफोरबायदि थाबाय थाबा गाज्रि जागोन ना थाजानायखौ लुबैयो ना थानायखौ मोजां मोनो थानायखौथ' लुबैयो बिसोरनो
थाब मोजां जायो एसेनो मोजां मानो होनोबा थांलाय फैलाय बिजनेसनि जोंनियाबो ओजोंहाय खामानि मावहैनाय दं बिसिनाबो जानाय लोंनायनिफ्राय बिजनेसनिफ्राय हाथाय बाजाराव फैनाया माबा जायोबा डेभेलप जायो आरो डेभेलप जागोन आरो दाथ' बहुद खस्थ'यै दं जोंनिया एसेबां गैयाबाबो जों अरुणाचलनियाथ' बहुद खस्थ'यै मानो होनोब्ला आसामाव फैयाबानो बिसा जानायफोरा प्रब्लेम दं गासिबो आसामनिफ्राय लांनांगौ जायो नालाय बानलुनिफ्राय संख्रिनिफ्राय थावनिफ्राय अनेक थायो डाक्टार लोमजानाया जानाय बेफोरनिफ्रायबाबो आरो जिखुनु ठीक আছে गोजोननाय थाबाय आदा आं लास्टआव बुंनो थांगासिनो दङ नोंनावहाय जा जेनेबा कास्टमार हिसाबैहाय नों मा बुंनो सानो जेनेबा बन्द' जानायनिफ्राय नोंना कास्टमारा साबेसे खमायखो ना आरो खमायाखै ना नोंनि थाखाय मोजां बहुद खमायदों बिराद एफेक्ट होदों बिराद एफेक्ट होदों ओमफ्राय दा जेनेबा नों बिनिखौहाय माबायदि माबा सलुसनाव फैजानो लुबैयो जोंनि नोलोबारियाव गिनाङा रायजोफोर फैयो नङा जेनेबा गोजौनि मानसिफोरखौसो होनना बुंदों गोजौनिया फैयाखै गोजौनाव फैखाथाराखै ना बेयाव नों मा बुंनो सानो जेनेबा नों मा बुंनो सानो बेयावहाय फैनांगोन जोंनि जायगानि हाथाय बियो मिला मिसा थाबैनो फैना होनांगोन सरकाराबो जों एज ए मानसि हिसाबै जों एना एनिखौ लुबैया जों बयबो मानसि हिसाबै थांना थानो लुबैयो नालाय बेनिखायनो बयबो फैनांगौ मिला मिसा खालामनांगौ जानाय लोंनाय एकदम माने खुसि आरोखि ओमफ्राय फंबायनाव मोनसे खावलायनाय फंबाय नोंथ' जेनेबा सासे टिचार हिसाबैहाय दा जेनेबा नोंसिनाव गोजौनि मानसिफ्रा बबेबा गोमादों नामा स्कुलनिफ्राय जेनेबा लांलायनाय जेनेबा बिदि जायाखै इडुकेसन सिस्टेम बायदिथ' गाज्रि जायो लांलाय लाबोलाय अब्ला जेनेबा गार्जेनफोरनिफ्राय माबा मोनसे बेफोरबायदि जेबो प्रब्लेम गैया माबाफोर जागोन नामा सोंहरनाय जादों नामा गैयाना गैया दा फंबाया ओमफ्राय सासे बिजनेस हिसाबै दा जेनेबाथ' बिराद अनेक रोखोमनि हारिनि मानसि फैयो दा जेनेबा बे नैबे दाङाबाजिखौ लानानै नोंनावहाय जेनेबा बे कास्टमारा नोंना माबायदि जेनेबा नोंनाव माबायदि हेम्पार गोलैदों कास्टमारालाय बुंनो थाङोबा एसे खम जादों आरो खारन जोंना बेयाव हाजोनिबो गासिबो मानसि फैयो जोंनिया बर्डार एरिया नालाय एसे खम गोलैदों आरो बिसोरनि मानसिया फैयाखै आंनिल' नङा सोरनावबाबो दखानिफोरनाव बांसिनानो एसे खम जादों आरो माबाफ्रा कारबारफ्रा एसे खमायदों दा नों जेनेबा मा बुंनो सानो जेनेबा मिलायनांगौ ना मिलायनाङा बायदि सानो मिलायनानै गासिबो मोजाङै मोजां थालायनांगौ आरो लामा होनो बेनोसै आंनिफ्राय गासिबो मिलायनांगौ आरोखि थानांगौ नांलायलि बुलायला बुलायलि गैयि जानांगौ आरोखि खुलुमबायलै सार माबोरै खबरा माथो नोंना मनाया बिराद फैसा लादों नामाब्रा गामिनि मानसि नालाय मनाथ' नङा जलंगासो मनायाथ' बेलेगनि बासासो नङा होमबा सारखौनाव मोनसे सोंनाय आङो सारखौ बोरैबा ग्रोब लोगो मोनबाय दाथ' जोंहाथ' बुंनो थांबाथ' जोंहा खाथिनि हिसाबैहाय गाहायनि आरो गोजौनि बिराद दाङाबाजि जादों नङा होमबा दा साननैसो दावराव आरो जेनेबा नैबे जोंनि नोलोबारि सेन्टाराव फ्राय मानसिया रायलायबाय दङ बा सोरबा सोरबा बायदिसिना बुंबाय दङ आरो दा जेनेबा बिनि सायावहाय सारा मा बुंनो सानो बेयोथ' गोरलै बाथ्राबो नङा बांद्राय गोब्राब जेला किसुमान मानसिया मिथिया हसिया खामानि मावो गावनो खैफोदाव गोलैयो हाजोआनो जा भयामानो जा गावसोरनि सेन्टिमेन्टखौ जेला गावसोर द्र' खालामनो हाया अब्लासो बे माने बिशृंखला जाना फैयो दा जेनेबा बे बेलायावथ' जा थांलायनाय फैलायनाय गैया बिनि सायाव माबाफोर बुंनो सानो नामा थांलायनाय फैलायनाया एसे साननो गोनां बियो मानोना बिसोरबो खालामना लादों मोनसे दाय बेयावबो मोनसे खालामना हरदों दाय बे हिसाबै हरखाबै थांलायनाय फैलायनाया गोरलै जानाय नङा दा जेनेबा मोनसे खोथा आरोना गावनि गोसोखौ गाव दमन खालामग्रोनांगोन ओमफ्रायसो बे गिदिं खाब जाफैनो बेनिफ्राय आं मोनसे खोथा नैखौ सोंनो नागिरदों सारनावहाय जेनेबा नैबे जोंनि माखासे बर' लाइमोनफ्रा मालाबा सान्देआनो जा माबा सान्दुं बोथोर दुंबा माने ओरैजाय मुदुफुर माबा गब्ला गाथोन मा थांनो एकदम मालाबा बोराय बुरै बेन्थ' सेंग्रा सिख्ला माने बाराद्राय थांनायखौ माने नुनो मोननाय जादों बे बेलायाव दाथ' जेनेबा मास मोननैसो जाबाय थाङिया बिनि सायाव नों माबा एसे बुंनो सानो नामा आवगाय थाङोमोन दा थाङाखै थांथ'वाखै सानना लादों गावसोरखौनो परिस्थितिया बारा मोजां नङा जों बांग्रिखौसो माने बारसोमना लाहैनाय जागोन साननानै नोंसोर एसे मोजां बुजिदों ओंखायनो जेनेबा थाङिया मोजां माने मोनसे बोरैबाबा मोजां खौरां आरो बोरैबाबा बुंनो थांबा मोनसे गाज्रि खौराङा बे
जायफ्रा माने हाजो सेराव थांनानै हाजोनि बार जाहैनो मोजां मोनग्रा जायफोरनिफ्राय लाइमोनफ्रा जायफ्रा माने हाजोआव थांनानै गुसु दैयाव दुगैनो थाङो बिथांमोननि थाखाय गाज्रि खौरां जेला माने दावराव जानायनिफ्राय रावबो माने दैमानि हाजोनि बारबो जानो थाङाखै ना बिथांमोना गोसोआव माबायदि मोन्दों जोंथ' बुंनो हाला आरो जायफ्रा माने हाजोआव थांनानै इन्जय खालामग्रा बिथांमोना दिनैसिम माने थांनोबो मोनाखै खिन्थु बिथांमोननि गोसोआवसो दंसै बिथांमोना जेनेबा माबायदि सानना दङ माबायदि मोननानै दङ नङा होमबा जोंथ' बेखौ बुंनो हाला थेवब्ला माने आंनि नैबे भिडिअ बानायनायनि उद्देश्यआ बेनो सोरबाफ्रा जुदि मिथिगोना मिथिया जेबो मिथिया खिन्थु नैबे जाथायखौ लानानै दिनैसिम जोंनि थासारिनि बा थांफैनाय अबस्थाया बारा मोजां नङा दासिम बिराद गुदुङावनो दङ आरो मा जाहैबाय माने मोननैबो हान्जानिफ्राय बा मोननैबो पार्टिनिफ्राय माने एसे बुलायलायनाय बा सौलायलायनाय खमलायलायनाय एसे बारा जाबाय नालाय बेनिखायनो निस्सय माने दाया मोननैयावबो जाबाय सोरबाया माने सोरखौबा फैनायाव बुना हरबाय सोरबाबा माबा मोनसेखौहाय थांनायाव सोरखौबा माने एसे गावख्लाबना हरबाय बिनि बेलायावनो जेनेबा आंनि सोरखौबा सोरबा सासेया माबा मोनसे खालामना हरबाय बेयाव सोरबा माबा खालामजाग्रानि सोरबा बायदि बायदि सोमोन्दोनिफ्रा माने एसे जुगुमनानै थानाय बायदि आं खोनादों बा सोरनिबा रायलायनायनिफ्राय मिथिनाय जादों आरोखि बेनिखायनो नंगौबो जायबायदि जायगायाव जोङो गरम होननानै जुदि मिथिखायो अब्ला जों बैफोरबायदि जायगायाव थाङालासिनो थानाया गाहाम मानो होनना बुङोब्ला जुदि मिथिनानैबो जुदि थाङोब्ला निस्सय माने बेयावहाय नोंनि फारसे माबा मोनसे खहा जानो हागौ जेरैहाय नोंनि थाखाय हयतोबा सोरनिबा गुलियाव नों बोलिबो जानांनो हागौ बा सोरनिबा सिखानि माने खुबबो मोननांगौबो जानो हागौ आरोखि ओंखायनो बेफोरबायदि सिटुएसनावहाय बा बेफोरबायदि थासारियावहाय गाव गावनो मोजां जायगायाव सेफ जायगायाव थायोब्ला गाहाम होननानै आं सानो आरोखि